थाखाय आं गुरै खावलायबाय आरो 1 मिनिट दाहा बावनाय हाबाफारिनि समा बे समाव जागायबाय। बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावो। जिके एकाडेमि डक्टरआ बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावो आरो क'क्राझार इउएन एकाडेमि मास्टार्स हान्जा बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरो क'क्राझार गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनि मास्टार्स हान्जा बिथांमोननिसिमबो कलेज System man get Roro close. Photo saya ini. School students Pak. Ompray 10 March kali रायजो राजा फैगोन आरो दिनै स्टुडेन्टफ्रा फैगोन गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय एबा डिस्ट्रिक्टनिफ्राय Sedang ya,